बड'लेण्ड महा उत्सबथ' खुंदों, नाथाय बे बड'लेण्ड महा उत्सबखौ बर' रावाव मा बुङो बा बर' रावजों मा बुङो? गोबां माखासे मानिया सोंहरदों आंनाव। बुंनोथ' सानो गोबां खोथा, नाथाय माखासे खोथाया ओरैबायदिबो जों बुङोब्ला जोंहा दाय गोनां जायो। बेखायनो मोननैसो खोथा बुंगोन आं बै सोंग्राफोरनिसिम जायफ्रा सोंदों। कमेन्टखौथ' गोबाङा हरदों। दहाय थांनाय भिडिअआवबो नायब्ला नुगोन, उन्दुनो ओंखारलायलांबाय नै, गोबाङा उन्दुबायबो दां। नायफिनोबा नेक्स्ट डे सानाव नायदोंबो जानो हागौ, बा दा जाय नायदों सानाव नायदोंबो जानो हागौ, मोनायाव नायदोंबो जानो हागौ। दिल्लीयाव बड'लेण्ड महा उत्सब खुंदों, नङा होमबासै? बयबो मिथिगौ। बेनि गेजेरावनो बड'लेण्ड महा उत्सबखौ बर'आव मा बुङो, महा उत्सबखौ बर'आव मा बुङो होननानैबो सोंहरदों खायफा। आरो खायफा गोबाङा गोबां लिरग्रा नुदों आं, जायफोरा बर' राव गेवलांथों होनो, नाथाय बर' राव गेवलांथों होनग्राफ्रा मानो बर'आव लिरासै, महा उत्सब मानो लिरखो, बेफोरबायदिबो बुंग्राबो ओंखारदों दिनैनि दिनाव। दा महा उत्सबनि खोथाखौ आं एसे बुंनानै होनो आंनि मिथिनायनिफ्राय। महा उत्सब जायखौ बयबो एसेब्लाबो बुजिखागौ, बर'नि राव नंगौ नङा बेखौ गोबाङा सानदोंदां, बेखायनो कुइसनबो खालामहरदों, सोंलु दैखांदों। महा उत्सबा जाहैबाय मोनसे संस्कृत वर्ड बा संस्कृतनि सोदोब। संस्कृतआव महा उत्सब जायखौहाय डिफाइन खालामोब्ला, सिफायनानै बा बिजिरनानै नायोब्ला बिनि ओंथिया जाहैबाय महा माने ग्रेट, बिग, बेफोरखौ बुजायो, गेदेर। महा माने गेदेर, ओमफ्राय उत्सब माने फेस्टिभेल, सेलिब्रेसन जायखौ बुजायो, बा जोंनि बर'आव मा जागौमोन बेयो? फोरबो। अब्ला महा उत्सबनि गुबै बर' रावाव मा जागौमोन बेयो? गेदेर फोरबो, गेदेर फालिथाय, नैबेफोरबायदि जागौमोन आरो बर'आव लिरोब्ला। आंनि मथेब्ला, आं जिखिनि मोनदांनाय, आंनि बुजिनाय। मानो होनोब्ला संस्कृत वर्डआवहाय महा उत्सबनि मिनिङा बेनो। दा जिखुनुआनो जाया, एसेब्लाबो बुजिबाय होननानै आं सानो बयखौबो जायफ्रा कुइसन खालामग्रा बर' रावाव मा बुङो होननानै। गोबां खोथाजों फोरमायबावो बेफोरखौहाय, जेरै मेगनिफिसियेन्ट, जयफुल सेलिब्रेसन, बेफोरबायदि गोबां एक्सप्लेनेसनाव जों मिथिनो हायो। दा कुइसन खालामग्राफोरनाबो थिग, आरो गोबाङा गोबां बैफोरखौबो कुइसन खालामबावदों, बड'लेण्डआवनो खुंबा मा जागौमोन, दिल्ली बायदियाव खुंहैबाय, गोबाङा थांदों, दे मोजां, बेसेबां बाजेट थांखो बहाय, बैफोर फैसाजों बेयावनो जोंनियावबो बिराद गेदेर खुंनो हागौमोन, मोजां मोजां आलासि लिंहरनो, बेफोरबायदि खोथा बानायदों। जिखुनु जाबाव बे गेदेरमाफोरनि खोथासो, जों बेखौ फिननाय होनो रोंनाय नङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया बेवहाय एटेन्ड जागोन होनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आं दिनैहाय, दिनै दे, सरि, दिनै मा डेट? सरि, उन्दुनो ओंखारलायबाय आं। 15 नभेम्बर 6:30 रिंगायाव बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लागोन होननानै बुंदोंमोन। अलमस्ट दाथ' 6:30 बारबोबाय नै आं भिडिअ बानायनाया, दहायनो बाहागो लाबोखांबायदां नरेन्द्र मदिया। दा बावहाय गोबांनो जोंहा एबसुनि सोद्रोमाफोर दंहैयो, बर' थुनलाइ आफादनि दंहैयो, आरो जों भिडिअनि गेजेरजों नुनो मोन्दों इउपिपिएलनि माखासे मानि गोबां सोद्रोमाफोर सोरबा फैसा खावजालायनाय मानाय, आरो इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रानो मिलायनानै फैसा होफिनलायनाय भिडिअनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों, नुदों। बेफोरबायदि आरो दा दाख्लैनि बिजेपिनि माखासे सोद्रोमाफ्रा इउपिपिएलनि भाइस चेयारमेनखौ बुनायनि सायावहाय खेंफोरथि होनाय भिडिअफोरखौबो जों नुदों। जों थानायमोनब्ला बेफोरबायदि आरोना दावराव जानाय मोनसे भिडिअ भाइबफोरखौबो नुदों, आंनि चेनेलावबो आं होदों बेफोरबायदि। दा जिखुनुआनो जाया, आं सानो एसेबाबो क्लियार जाबाय बर' राव बड'लेण्ड महा उत्सब जायखौ होनो, महा उत्सबा बर' रावाव मा जागोन होननानै सोंग्रा बैसोरनि थाखाय आं बुंनाया राइट जादोंना रं जादों एसे क्लियारिफाइ खालामनानै लानो हागोन। आजिखालिथ' गोबाङा मिथिगौ। बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। मोजां जादोंब्ला भिडिअखौ शेयार खालामनो हागोन आरो गाज्रि जादोंब्ला डिसलाइक खालामनानैबो गालांनो हागोन। Thank you very much for watching, love you all.